हेलो लोगोफोर गिबियावनो बर' मिक्सार चेनेलाव नोंथांमोनखौ बरायग्रोना लाबाय गोबाव समनि उनाव दिनैहाय नोंथांमोननि सेराव फैदों तो दिनै ओरैनो मोनसे फिसा ब्लग नोंथांमोननि सेराव लानानै फैगोन आङो स्पेशली जोंना दायो ट्रेनिं सोलिगासिनो दङ खानापारायाव सिप्रिड अफिसाव माने सिप्रिड माने SIPRD स्टेट इन्स्टिट्यूट अफ पंचायत एंड रूरल डेवलपमेंट बेवहाय जोंना 3 days नि थाखाय ट्रेनिं सोलिगासिनो दङ मैया अलरेडी फर्स्ट इयार जोंना जोबनानै थांबाय दिनैहाय सेकेंड डे आरो गाबोन लास्ट डे द ट्रेनिंनि नोंथांमोननो मोननैसो क्लिप्सफोरखौ होनो नाजागोन नोंथांमोना नायब्लानो जाबाय दिनैहाय जोंनि फर्स्ट रुटिन जेनेबा फुङाव जोङो मा खालामगोन दायो जों ब्रेकफास्ट खालामगोन बेनि उनाव मा खालामगोन बेफोरखौ आं नोंथांमोननो कमप्लिटलि देखायनो नाजागोन मैया फर्स्ट इयाव आं भिडिअ खालामनाय जायासै दिनैहाय सेकेंड डे नालाय मा खालामनो नङा होमब्ला मोनसे मेम'रि हिसाबै आं खालामनोसै होननानै दिनैहाय ब्लगखौ स्टार्ट खालामबाय थ' लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि ट्रेनिंखौ आरो लोगोसे आं मोननैसो बे सिप्रिड अफिसनि मोननैसो भिउसफोरखौबो होनो नाजागोन नोंथांमोना नायब्ला बे जाहैबाय जोंनि रुम आरो नै फैनाय लोगो लोगोनो बेहाय जोङो गंनै बेड मोनगोन नै बे हस्टेल स्पेसियेलि जोङो 3 days नि थाखाय बेवहाय हस्टेल मोनदों जानाय लोंनाय गासिबो फ्रि बेनिफ्राय नै बे रुमाव जोंना चेयार दङ बे गंसे बे गंनै गंथाम चेयार दङ बेबायदि मोनसे टेबोल मोनगोन अलरेडि बेवहाय टेलिफनबो दङ खिन्थु सोलिया आरोना बेनिफ्राय आयना दङ बाखि लेट्रिन बाथरुम बेनिफ्राय नै बे मोनसे आरोबाव नै आरो बेहाय एसि दङ आरो नै बेड दङ बेडआ गंनै बेहाय जोंनि लोगो सासे दङ उदालगुरिनि आं बेयाव बाक्सानि बेनिफ्राय बेखिनियानोसै दायो आं रुमनिफ्राय ओंखारबाय साहा जाबायनो साहा लोंनो थांनोसै नै बेफोर जाबाय गासिबो हस्टेल गोजा जोंनि गुबुन गुबुन रुम आरो सायावबो दङ गासै 3 फ्ल'र दङ गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टफोरनि बे थाफैदो बेवहाय सोरबा सनितपुर दरं सिखारबाय जोंना बायदेवा दा जोङो साहा लोंनो थांनोसै बे जाबाय डाइनिं हल नै बेहायनो साहा मोनलोंगोन ब्रेकफास्ट डिनार लान्च गासिबो बेवहायनो मोनजोबो साहा लोंनो थांगासिनो मानसिफोरा बे जाबाय डाइनिं हल जों ओंखाम जायो साहा लोङो ब्रेकफास्ट खालामो बे जाबाय लाल साहा आरो गाइखेर साहा बेबो जाहैबाय गाइखेर साहा स्पेशली आङो लाल साहाखौ लोंगोन लाल साहा खाम बर' बुझिबाय ना नापाয় बर' নাপায় আপনার গাঁও মোর গাঁও অরিজিনালি মোর গাঁও হল বৰমা মই চাকৰি কৰোঁ শোণিতপুৰত যে ওলা নাই চাগে কিয় হা खालाम नालाय लाल सादे मेरी बिस्कुट लोंग्रोबाय ना दायो आङो थांगासिनो जोंनि जि ट्रेनिं जानाय जायगा बेखौ दाथ' एन्ट्रि खालामनो मोनथ'वा थेवब्लाबो बाहेरनिफ्राय आं जायगाखौ दिन्थिहरनि माबेयाव जायो बिराद मोजां जायगा बिसोर मोजां बिबारजों साजायना दोनदों मोजां भिउस बेयो जाहैबाय जोंनि ट्रेनिं जानाय जायगा बेनो जाबाय जोंना ट्रेनिं जानाय जायगाया नोंथांमोन आङो गोजाननिफ्राय दिन्थिहरबाय आरो नै बेनि सेरावनो दङ जोंना मोनसे मोजां फुख्रि समायना नुथारो बाहायनो फट' सट' लानो हायो आरो मोजां भिउआ जेराव दङ जोंना हाजो बेनिफ्राय नै
मोजां मोनसे फुख्रि दङ साफानो समायना नुथारो बे अफिसा बेयो बिराद गिदिर आरो बै बे गोजौथिं गारि खारगासिनो बिथिं गारि खारगासिनो मेघालय थाङो बिथिं थोंजों जोबोद समायना नुदों दा जोङो रुमाव दंथ'योमोन बेनिफ्राय दायो मोनसे खबर मोनलायबाय मा जोंहा दा ब्रेकफास्टआ जालायबायनो दा जोङो साहा लोंखांनानै रुमाव फैदोंमोन मथा मथि आधा घन्टासो जाबायमोन जों साहा लोंखांनानै रुमाव फैनाया बेनिफ्रायनो दायो आरो ब्रेकफास्टआनो जालायबायनो जों थांलायनोसै ब्रेकफास्ट खालामनो ब्रेकफास्ट खालामखांनायनि उनावनो जोंना ट्रेनिंआ स्टार्ट जागोन आरो बेखौबो नोंथांमोननो दिन्थिलांबाय टाइम जालायबाय नै बाहायनो सिडुला दङ बेनि रुटिना मा दङ बे नै बेखौ नायबा नुगोन दा 10ता जाबायानो जास्ट अलमस्ट जासिगोन होननानै होनजायो दा बेवहाय जोंहा फार्स्टआव दङ रिकेप अफ प्रिभियास डे जों मैया थांखांनाय दिनाव जों मा सोलोंखो बेनि सोमोन्दै एसे डिसकास खालामगोन आरो बेनिफ्राय 10:30 नै टि ब्रेकआनो जालायनोसै बिदिनो 10:30 निफ्राय 1:30 सिम बिदिनो टेक्स रेभिनिउ नन टेक्स रेभिनिउ आदार सर्स अफ रेभिनिउ बेनि सोमोन्दै सावरायगोन आरो बेखौ आङो दिन्थिनो नाजागोन जेसेबां हायो थ' लोगोफोर नायलांबाय थादों नोंथांमोना दायो जों थांगासिनो दङ ट्रेनिं हलसिम मोनथारसिगोन सेरावनो बेनिफ्राय नाय भिउआ बिराद मोजां नुहुरो आरो बेनिफ्राय बिदि हाजो फुख्रि बे अफिस आरो बेयो जोंनि रुम जानाय रावबो गैया बेनो जाबाय जोंनि क्लासरुम আপোনালোকে এসেটটো কেনেকুৱা ইউজ কৰে because if the asset unused it gets depleted depreciated মই কমাৰ্চৰ টাৰ্মটো ইউজ কৰো because since we all are from the backgrounds of account some বনালে মানে পইচাত কিমান টকা মানে কাম কৰিম বুলি কৈছে গম পাইছানে কনসেপ্টটো लान्च टाइम जानायनि सिगांनो जोङो रुमाव खनसे फैबावबाय लान्च टाइम एक्चुअली जों थांदोंमोन किन्तु बाहाय गुबुन ट्रेनिं खालामग्राबो दंथ'यो नालाय गुबुना जाग्रोदो दा टाइम माने टेबोला गासिबो बुकिं गोजा दायो जोङो दसे थानानै जाहैनोसै बिसोर जाखाङोब्ला दा जोंना बेनि उनाव लान्चनि उनाव आरो 1 आवारसो दंबावो ट्रेनिंआ बेनि उनाव दिनैनि थाखाय बेखिनियानो जागोन आरो गाबोन दंबावो
जों लान्च खालामखांबाय आरो जोंहा ट्रेनिं दंबावो दायो बेयो लास्ट सेसन माने 4टानिफ्राय 5टासिम दङ बे जाबानो जोंहा दिनै सेसना जोबसिगोन दिनैहाय जोंनि जि ट्रेनिं बे ट्रेनिं सेसना जोब्बाय ओमफ्राय गाबोन जोंना लास्ट डे बे लास्ट डेआव फिल्ड वर्क दङ सनापुराव थांगोन बेयाव मोननैसो जिपिफोर दङ गाव कनसेप्टफोर दङ बेखौ जों सार्भे खालामगोन दा दिनैनि सेसना बेखिनियानो आरो भिडिअआबो जोब्बायानो होनना बुंजायो आरो गोबाव सम भिडिअ होआखैमोन दिनैहाय भिडिअ होबाय नोंथांमोना सोरबाफोर गोदान फैदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय आरो साबस्क्राइब खालामबानो जाबाय दा बेखिनियानोसै आरो गाबोनबो जानो हागौ आं शुट खालामगोन भिडिअ बेखौबो आं नोंथांमोननो होनो नाजागोन थ' दिनैनि भिडिअआ बेखिनियानो थेंक इउ